Liong mắc hải nơi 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 botling samuno dakti dakti chalo mắc hải nơi mắc hải nơi mắc hải nơi botling o local edisi borono kabang samung mari nơi mari nơi mari nơi botling o local edisi amsai local borono samung mari nơi mari nơi mari nơi botling o local borono kabang samung mari nơi mari nơi tam kia không sao phải không rồi thì không đi mà लाइमन एक मूल उद्देश्य खा और जे एक लोकल वही जे गैस जे कोम्पानी जे ती साजang माने और लोकल नि तयै जों तिनि आसुक लायो ओ आसुक माने तयै सारा त्रिपुरावनो अब हाके सिनि त्रिपुरा मथानि तै अब हाके सामंतां दङ किन्तु दाबो अब जे हठात खालायो बजे दाबो सामु स्टप खाय तनमानि अब बागै सिनि बागै खूब खतिंगो कारण जेहेतु अब सिनि ओ सामुं बायसे जों जत किछु काज सामुं जों नखरि दं आबोनि बागै न अब जे एकटा सामुं सलि दंगन ओ सामुंनि बिसिङा सेप्टेम्बर पुया प्रथम हयतेनो 1 तारिख हयतेनो चालु दंना दंमानि करनि एमएलए मन्त्रीनि मदद तैनो अब हाके सलि दं किन्तु अब हाके जों सुजुग रिया प्रयोजन आखाय जों अब ताला रिरनाय ओ ताला रमानि जदि नं हाके जों जतखन पर्यन्त सिन दाबि पुरानि यासाक ततखन पर्यन्त जों अब याखारिया अब ना आसनि सिन मूल उद्देश्य नरक थाङै मालाय माखै ताम हनै साजागोन नर जों थाङै मालाय माने बबनो साबो नरक जदि अब हाय खालायनानै हिकाय ताबो सिन बिसिंग जतनो माने थानसांनानि नांगो ओ थानसानि बिसिंतनि सिनो सामुंनो सलिनाय किन्तु जारा जे सामुं सलि दंमानि ओ बिसिंग बाक्सा जे ताबो 15 दिन तांजागो 15 दिन तांजाय गया इनका बरक खायसाबो रोटेशन बाय हिसेबे अब हायके जतन सामुं मानतो अब हायके बरक साख्लायो किन्तु अब तंना कय गया नंगायांगो विशाल गर ताम खायखाया अब जों नायना थांया सारा उत्तर पूर्वांचलनि जे समस्त सिनि जे सामुं दंमानि जिनि बरंनि जे तांना दंमानि मानथाय दंमानि अब नंमारनाय किन्तु अब हायके मन्त्री एमएलए नि मदद तयै अब हायके आर आदरनि राजनैतिक ताथुंथुं सिनि बरकन आस अबन आसल जे तिनि नरक और थाङै मालाय माने ताम हनै नरक कक सारका बिसिं थाङै लाइक हामबाय सिनि मीडिया पार्सन दङ जों दिनै बाय सालथाम रंबै सिनरा डेपुटेशन जों सेंजागि दंखा अमनि बिसिङाव जों लेखनाव दुर्बार गजनक सिनि बिसिङाव अरनि किसा जे लोकल एमएलए याखाबो मन्त्री रकनि बिसि बंनि बागैनो अ सामु रक अ प्लान रक दाबो चलियांगै दङ आव जों बेलेखनो सेलेंगो हायकबा साजागिया सारा त्रिपुरा राज्यनि इतिहासाव माखासे একটা प्लान कतरमा प्रोजेक्ट अ प्रोजेक्टनि बिसिंतै सिनि बररक अ जे एडिसि आमसाइनि बररक अर सामुं हुमुं ताङै जे आइजिनानि दंमानि न दाबुक जों 50% जे मानि दंमानि अब जों बेलेखनो साजागिया अब आबनि बागै जों दाक्ति दाक्तिखा अप्लान न चालु खायदिने जों तिनि बसिनि अरनि जे साहेब जोंबाय मालायखा बरक जोंनो साबो जों बरनि बिसिंते बरक चेष्टा खाय दङ दाक्ति दाक्तिखाय प्लान चालु खायनानि बागै जों बसकांगो सिनि एताबो आन्दोलन कतर चलिनाय खोनारागो जों डेपुटेशन जों जेंनान बखाखौ थाङै दङ तिनि तामनि बागै थामाने बिसिङाव तिनि बसंगमन रंनि तिनो अ इस्यु रंनो ताम बङा हाय सल्युशन प्रब्लेम ngै दंखा सिनि गोबांमा पारानि जे खामुं खायनाय बर जोंनो अबजेक्शन खायो जों आरो सामुं थिक मते मायङै दंखा तामनि कारणे थाखाय लोकल जे अरनि जे बीजेपी नि लाइक एमएलए रक मन्त्री रक बरक ब्ले प्रेसार मान बिसिंते अफलाइन थिक मते चालु खायमैया विशाल गरनायङ बर सेक्रेटारि सालाय बर बद खलै तनि रबो गा बरक तो सिनि नि नानि बागे ब्लेखन खति सिनि आसै माने हा एदिसि एरियाव सुरिसा जों बुनि बरक बाय थिंजान खलै दंखा गाय जों बर थां सगै दंखाबा गाबोन बागे जों काजि नायो दाक्ति दाक्तिखाय अबरक सल्युशन खलायतुन अरनि जे अफिसियल जे लिडार रक गाय अबन बिसिंते जों स्टेट गभर्नमेन्ट थानबो जों कयनाय दाक्ति दाक्तिखाय चालु खलायना नोंथुन कारण दा बर दाक्ति चालु खलायखायसे सिनि जन साधारण नंगो किसेमिसे जे बेगर दंनाय रक आइजिवै बंनि भबिष्यत चलिमानानि बागै जों अबनो दिनै सावै माला लायखा